आथुर आथुर लाइफ फैनांगौ जादों मानो होनबा बे ओरैनो जिरायनानै थानाय नङा दिनै जोंहा ल' एन्ड अर्डारनि जितु प्रसेस जितु सिस्टेम जोंनि बाक्सा कर्टआवनो जायोमोन बेखौ जोङो मानो रङियाव हरनो नागिरखो देयर आर लट अफ गुड एडभकेट्स प्रेक्टिसिं एडभकेट इन बाक्सा रायजोफोर बिनि थाखायनो आं मोनसे गुरै खावलायनाय जाहाथे जोंनि बे बाक्सानिफ्राय तामुलपुर आरो गरेस्वर बे मोननै थानाया खुनु पयथे रङिया कर्टआव थांनो हाया आरो लोगोसे नोंथांमोननि बे मददखौ आं मोनगोन आं बेखौ आसा फारिनानै थाबाय लोगोसे जों साननैसोनि गेजेराव पिआइ होगोन मेम'रेन्डाम होगोन आङो दिनै रायजो राजानिफ्राय बेखौ एडभान्स खावलायहरनाय जाबाय जाहाथे रायजोफोरा बेखौ थाङो बेखौ नोंथांमोना नाय अर्डारा क्लियारलि स्पष्ट जानानै दङ बे गुवाहाटी हाइकर्टनि वेबसाइटआव थांबानो नुगोन जितु मोनसे नटिफिकेसन ओंखारबाय बिनि थाखायनो रायजोफ्रा साबधान जा आरो बेखौ एसे क्लियारलि बुजिनानै नाजा मानो होनबा थारैनो जोंनि बिटिआरआव मा जामारदों दिनै मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे जोंनि बिटिआरनि गोहोफ्रा माने गोमानो थांगासिनो दं आरो नामा दा जों बेखौ बोरै नङा मालाय जों बोरै होननो हाबावनो ना दा दिनै सासे जे बाक्सानि जायनाखि कर्टआव सिजन कर्टआवहाय जायनाखि प्रेक्टिस खालामबाय थानाय सासे उकिला बुंदों कि थाबैनो बाक्सानि सिजन कर्टखौ मा खालामसिगोन जाहैबाय रङियायाव मार्च आप खालामसिगोन होमबा बाक्सायाव थानाय नंला दा बेखौ लानानै दिनै बाक्सायाव जायनाखि बाक्सानि सिजन कर्टआव जायनाखि उकिलफ्रा प्रेक्टिस खालामबाय थादोंमोन स' बिसोर दिनै सिंगायाव गोलैदों स' मानो गोलैया जानो नङा होमबा मानो गोलैया जानो जेन'बा बे बाक्सा सिजन कर्टआव थानाय जेसेबांनाखि उकिलफोर दंमोन बिथांमोना दिनै बेवहाय प्रेक्टिस खालामैनो एसे एनै गावनि लाइफखौ माने दैदेननो हानाय एसे एनै लामा फैदोंमोन बेल' नङा उकिलफोरल' नङा बे बाक्सा सिजन कर्टआव जेनेखि जायफोरनाखि साहा दखान होनानै सोरबा गयनि गला होनानै फिसा फिसा बेबायदिनो दखान होनानै दिनै गावनि न'खर संसारखौ खुंदोंमोन बेबायदिनो सोरबा रिक्सा आवला सोरबा टट' आवला सोरबा अट' आवला दिनै बिसोरबो दिनै बे बाक्सा सिजन कर्टआव थानायखाय गोबां मानसिफ्रा दिनै माने सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन नाथाय दिनै बे बाक्सा सिजन कर्टखौ गमामायैनो जुदि उथायनानै जुदि रङियाजों जुदि मार्च आप खालामोबा बैयाव जायनाखि गय दखान होदोंमोन बिसोर मा रङियाव होफैनांसिगोन नामा बैयाव जायफोरनाखि टट' सालायदोंमोन बिसोर मा रङियाव सालायफैसिगोन नामा दा गमामायै बेनि गुबै दायनिगिरिया सोरमोन जोंथ' बेखौ दाबो मिथियाखै नाथाय दिनै नंमारगौ नामा आंबो मोनसे कनफिउसन जादों गोनो गोथो जादों कि जे दिनै बाक्सानि जेनाखि सिजन कर्टखौ जे मार्च आप खालामसिगोन मा रङियायावहाय दा रङियाथ' बिटिआरआव गोलैया रङियाथ' बिटिआरआव गैया बे कामरुप डिस्ट्रिक्टआव गोलैयो रङियाया होमबा बेवहाय जुदि लाबोयोबा माबोरै जागोन नालाय बिटिआरआव आरो बैनि रायजो राजाफ्रा एसे गोजान फैनांसिगोन जे स' बे एसे साननो गोनां जानानै फैदों दिनै टाउनफोराव लाजायामोन नामा होननानै दिनै बुंदों टाउनफोरावबो लानो हायोमोन खारन टाउनफोरा बाक्सा डिस्ट्रिक्टआव गोलैयो हिसाबै बाव लानो हायोमोन स' बेखौ बुंदों आरो बिथाङा बिराद माने दुखु गोनां रावजों बुंदों नंगौ बेयो दुखुनांथाव आंबो बेखौ दुखु मोनदों खोनानानै ओमफ्राय गमामायैनो बिजेपिया सिंजों माखासे प्लेन पलिसिफोर दंबाय बायो नामा बेखौथ' जों बुंनो थांला दा ओंखायनो जोंनि जेनाखि जायफोरनाखि दा जोंनि रुलिं गभर्नमेन्टआव दङ अर्थात इउपिपिएल गभर्नमेन्टआव माने जाय प्रमद बर' सार जेन' आरो प्रमद बर' सारजों गोबां माखासे दैदेनगिरिफोर दङ जेरै जोंहा दा आसामनि बुंथिगिरि दङ बिश्वजित दैमारि सार दङ आरो गोबां जोंहा एमएलएफोर दङ जेनेबा इउजि उर्खागुरा ब्रह्म सार दङ लरेन्स इस्लारि सार दङ जयन्त बसुमतारी सार दङ रबिराम नार्जारि सारमोन दङ स' सारमोना एसे सिन्था खालाममारदो गमामायैनि सिङाव मा जामारदों जों इसिबां बुरजा जों एमएलए थासेयावबो जों मानो बुंनो हानांगोन जुदि माने बुस्थुआ जुदि इलिगेलबा एबा बेवहाय थानाया मा प्रब्लेम जामारनाय दिनै गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय बे अर्डार फैदों होननानै बुंदों ओमफ्राय दा बेखौ लानानै दिनै उकिलफ्रा मोननानै दिनै माने जिंगायाव गोलैदों गोलैखागोन आंबो गोलैगोन सोरबायाबो गोलैगोन दे आंबो गोलैगोन सोरबायाबो गोलैगोन दा बिनि दायनिगिरिया दाना सोरमार माब्रै जामारदों दाना मेइन बाथ्राखौ जों मिथिनो नाजानांसिगोन आं बेखौसो खावलायनो नागिरदों जों मेइन बाथ्राखौ जों जुदि मिथिनो नाजायाबा माने मा जागोन जोंहा बाहाय बिराद साननो गोनां जानानै फैगोन दा बिनिखायनो जोंनि गासैबो दैदेनगिरि सारमोन बा दुलाराय बर' फरायसा आफादनिबो थाबाय लोगोसे गोबां अर्गानाइजेसनफोर थाबाय
दा बिनि आन्दोआव मा दङ जोंथ' बेखौ नागिरग्रोनांसिगोन आन्दोआव मा थानो हागौ मा प्रब्लेम जामारदों ना बाहाय जयगता नङा नामा ना बाहाय जायफोरनाखि जेनेबा मेजिस्ट्रेट गोलैहैदों बिथांमोना जयगता नङा नामा ना माब्रै स' बिनि सायाव क्लियारिफिकेसनखौ मोनगोन एबा बिटिआरनि सिएम प्रमद बर' सारा क्लियारिफिकेसनखौ होगोन होननानै आं मिजिंथिदों आरो एबा जोंनि जेनाखि माहारियारि आफादाबो क्लियारिफिकेसनखौ निश्चय होनो हागोन आं मिजिंथिदों मानोना इनभेस्टिगेसननि गेजेरजों एबा एसे सारिजारि खालामनायनि गेजेरजोंहाय थार बाथ्राया ओंखारगोन आं बिनि सायाव मिजिंथिबाय थ' जेखि जाया मानो जोंनि थाखानाय जेनाखि सम्पथिफोरखौहाय बिदि खालामबाय थायोबा मोजां जानाय नङा आंबो बेखौ माने गोसोआव माने एसे दुखु मोनगोन आरो आं एसे बर' हिसाबै दा ओंखायनो आं बेखौनो खावलायबाय प्रमद बर' सारखौ आं खावलायदों सार आं नोंखौ मानोना दानि जेनाखि मावबाय थादों आं खुनु नोंनि सायाव गाज्रि मोननाय गैया आरो जेनाखि प्लेन पलिसि लादों गोब मोजाङानो लादों खिन्थु बे लानायनि गेजेराव दिनै दे फिसा फिसौ माखासे बुस्थुफ्रा दिनै बिटिआरनिफ्राय गालांनो थांगासिनो दंमारो आरो बे गमाय मा जामारनाय सारा बिनि सायाव एसे आसामनि गभर्नमेन्टजों एबा डक्टर हिमेन्त बिश्व शर्मा सारजों रायलायनानै माबोरै जामारदों आरो जोंनि एमएलए आरो जेनेबा जोंनावथ' मा नलेज थानो सारनाव बांसिन नलेज दङ सारमोना बिनि सायाव एसे रायलायदो मानोना जोंबो लुगैया बाहाय जेनाखि थानाय गोबां माखासे उखिलफोर दंमोन बा सोरबा साहा दखान होनानै गय दखान होनानै रिक्सा आवला सालायनानै गोबां माखासे मुहुरिफोर थांनानै दंमोन दिनै बेखौ लाबोनाय लोगो लोगो बिसोरनि लाइफआ मा जागोन बुहुत मानसिफोरा बेखार जाफुंगोन स' बेखौ साननांगौ दङ ओंखायनो मारै थाखानाय बुस्थुखौ बोरै बिदि सिफायना लाबोफिननांगौ गावनि सम्पथिखौ बोरै उथायना हरफिननांगौ स' बेनि सायाव एसे मोजाङै नायबिजिरनानै थारखौ माने रोखा फोरमायनानै होगोन सारा मिडियाआव बेखौ बुंफिननानै होगोन बेनि आयदानि सायाव आं बेखौ मिजिंथिबाय सार आरो सारनिफ्राय बेखौ नेनानै थानाय जाबाय थेंक इउ